गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि खाथियाव आङो साबायखर हरबाय। बेसेबा गोबावनि उनाव एक्स भलन्टियार्स फर्स एस'सियेसननि दिनैनि बे कनभेनसनाव नोंथांमोनखौ लोगो मोननानै, बिथांमोनखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। गोजाम बाथ्राफोरखौ जोङो गोसोखांनानै जोंनि गोदोनि मुंख्लंफोर, गोदोनि बिर जोहोलावफोर जायफोर घुनिया जाबाय आरो दानि प्रेजेन्ट सिटुवेसनाव जों माबायदि थानांगौ, बेफोरखौ सावरायनो थाखाय खावलायनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बिथां एस'सियेसन, भलन्टियार्स फर्स एस'सियेसननि दैदेनगिरि आरो बयखौबो आरो बे दिमाकुसि ओनसोलनि रायजो राजा, पानेरि समस्थिनि रायजो राजा बयनिबो खाथियाव आङो खर' गंग्लायै साबायखर हरो। आं जिहेथु दायो बिसायख'थिया खाथियाव फैबाय, मैयानिफ्राय माने कड अफ कन्डाक्ट सोलिगोन। दा बे बेलायाव नैबे बारग' जिखिनि सोमावसारारि आफाद दङ, दा बे बेलायाव बिथांमोना माबायदि आवगायगोन होनना सानो? बिथांमोना थांनाय बिटिआर बिटिसि इलेक्सनावबोथ' मदद होखादों। गथिखे इन प्रिन्सिपल नितिगत भाबै बिथांमोना एबारबो मदद होगोन। आरो बिटिआरनि जेसेबां 12था समस्थियाव बिजाथि फैगोन, बे 12था माने बियाबनि बिजाथिफोरखौ बिथांमोना देरहाहोनो थाखाय बिथांमोना थांखि लागोन। आरो बिथांखौ आं खावलायो, दा जोंनि जेसेबां दङ फैगौ बे इलेक्सनाव जोंनि जेसेबां जों केन्डिडेट होगोन, बिथांमोनखौ देरहासार होनांगौ होननानै आं खावलायो। अब्लाबो नोंथांनि जिहेथु नोंथाङा गोबां सम माने गोबाव समनिफ्राय जोंनि नैबे बिटिआर हालामनि बा बिटिसि हालामनि जेसेबांखि थासारि, बेखौ जिहेथु नोंथाङा नुबोबाय थादों। दा बे बेलायाव देग्लायनि जि माने बिसायख'थि जागोन, बेयो नोंथांनि सानखांथि बायदिब्ला माबायदि जागोन होननानै सानो? बेथ' मोजां गोजोन थासारिनि गेजेरजों बारग'लांगोन। आरो आंनि साननायाव जोंनि बिटिआरआ मोनसे दा गोहोम दङ, अनेक बिहोमा होबाय मोनसे एकर्ड, जारिमिनारि एकर्ड खालामनानै। बे हिसाबै जों 12था समस्थियाव 12थायाव जों देरहागोन होननानै आं सानो। बेनिफ्राय माने सरकार दानायाव बिहोमा होगोन। बिहोमा होगोन। आरो प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिनि जिथु डाइनामिक, बिथांमोननि जिथु डाइनामिजिम, बिथांमोननि डाइनामिक जिथु लिडारशिप लानाय, बिनि सायाव आंहा आस्था दङ। ओंखायनो जोङो 12थायावबो जों देरहागोन होननानै आं सानो। आरो आसामाव फैबाय थानाय दिसफोराव सरकारखौ जोङो एलायन्स हिसाबै, कवालिसन गभर्नमेन्ट हिसाबै जोङो दानायाव जोङो मदद होनो हागोन आरो बे खाबुखौ जों मोनगोन होननानै आं सानो। जोबथारनायनि बारग' जिहेथु माने सोमावसारारि भलन्टियार्स माने जायखौ बुंदों, दा बिथांमोना जिहेथु माने गोबाव सम माने सरकारनि जि माने अनसुंथाइ, बेनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानो गोनां जाबाय। दा बे बेलायाव बिटिआर सरकारनिसिम नोंथांमोना मा खावलायो? बेखौ गोजानाव थानो गोनां जानायखौ आं साना। बिथांमोना जोंनि बिटिआरनि चिफजों क्लस सावरायनाया मोजां, हयथ' सावरायगासिनो दङ। आरो जोंनि गोदान सरकारा, प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा, बिटिआर सरकारा गोदोनि भलन्टियार्स फर्सफोरखौ बावनो नाङा, बिथांमोननोबो अनसुंथाइ होनांगौ, बिथांमोननोबो जिउ दैदेननायाव थांनानै थानायनि खाबुखौ रां राहा मदद होनानै आगोल लांहोनांगौ होननानै आं खावलायो। आरो बे एक्स भलन्टियार फर्स एस'सियेसननिफ्राय गोदोनि जोहोलावफोर दाबि थांना थानाय बिथांमोनखौ बड'लेण्ड फाइटार्स होननानै मोनसे टाइटेल होनांगौ होननानै बुंदों। बेखौ आं दिनै बेक्तिगत भाबै डिक्लेयार होदों। आरो बेवहाय गोदान सरकाराबो बड'लेण्ड फाइटार्स हिसाबै बिथांमोनखौ मर्जादा होनांगौ। उननि पर्यायनि माखासे फाइटार्सफोरखौबो बे गासैबो बड'लेण्ड फाइटार्सआनो जागोन होननानै आं सानो। सिगाङावनो आङो नोंथांमोननि बे गासै निउस चेनेलखौ खुलुमनाय हरग्रोबाय। दिनैनि बे दिना जोंनि बारग' भलन्टियार पस्ट थामहिनबा बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सियेसननि जोनोमनि गोथार सान। बे सानाव जों दिनै जथुमलायदों। थांनाय बोसोर 2020 सननि 28 फेब्रुवारियाव जोंनि बे संगठनखौ जोङो दाफुंदोंमोन। आरो दिनैनि दिनाव जों बोसोरसे जाबाय। आरो बे बोसोरसेयाव जोङो गोबां संगठननि हिसाबै जायफोर खामानि दंमोन, बे खामानिखौ जों फोजोब्बाय। गिबियावनो जोङो आन्सलिकफोरखौ दाजेनदोंमोन, बेनि उनाव जिल्ला दाबाय जोङो, बेनि उनाव जोङो मिरु आफादखौबो दाबाय। आरो बे मिरु आफादनि दिदोम आफादगिरिया आं मुस्रि सुभाष बसुमतारियानो। आरो सरकारजोंबो जोङो गोबांबार मेम'रेन्डाम होदों आरो इलेकसननि सिगाङावबो होदोंमोन। आरो इलेकसननि उनावबो जोङो बे सरकारजों जोङो मोजां मोनसे थासारि जों मोननो हादों। आरो थांनाय 25 फेब्रुवारियाव जोङो बे इउपिपिएल प्रमद बर'नि दैदेननाय बे सरकारनि चिफ प्रमद बर'जों। जोङो सेक्रेटारियेल अफिसनि कनफारेन्स हलाव मोनसे जोंनि दाइनथि साथ्राब दिमाननि सायाव जों सावरायनो हादों आरो गासै साथ्राब दिमाननि सायाव बे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा गोसो गुदुं आरो जोङो आसा खालामदों बे सरकारनिफ्राय जोङो जोंनि रिहेबिलिटेसननि गासै जाय दाबिफोर दङ, बे दाबिखौ जोङो जाफुंहोनो हागोन होननानै जोंनि दिनैनि तारिखआव जोंनि बे अर्गानाइजेसना गोसो गोथौयै फोथायदों। दिनै जोङो बे निस्सय जों गावखौनो गाव सनमान होलायनांगोन। जों जुदि गावखौनो गाव सनमान होआबा गुबुन हारिया जोंखौ सनमान होआ। जों बेनिखायनो आं आफादगिरि मुस्रि सुभाष बसुमतारी जानानै गासै बर' हारिनि गौथुमफोरखौ, आफादफोरखौ, गिबियावनो आङो अल बड' स्टुडेन्ट इउनियन फरायसा आफादखौ खावलायनो नागिरदों बिथां दिपिन बर'खौ जे नोंथांमोना जोंनो बे जिथु बड'लेण्ड फाइटार, बे सनमानखौ जों मोनथावना नंगौना नङा? जुदि नंगौब्ला नोंथाङा थाबैनो जोंनो सावरायनांगौ आरो होनायनि बेब'स्थाखौ नोंथाङानो खालामनांगौ। बहुद बार खावलायदों आरो लोगो हमनो नाजादों। बिथाङा दा दसे आंजों खोनथाम सम होनानैबो बिथाङा आंजों लोगो हमाखै आरो दानायनि सिगाङावबो आं बिथांजों लोगो हमदों आरो दिनैनि बे गोथार सानावबो आं बिथांखौ खावलायदोंमोन गाहाय आलासि हिसाबै थानो, नाथाय खोब बेस्थ'नि थाखाय जानो हागौ बिथाङा आंजों लोगो हमाखै। थेवब्लाबो जों आखा खालामदों बिथाङा जों जा मावदोंमोन, बे मावनायनि सनमानखौ बिथाङा जोंनो होगोन ना होआ। दा बिसायख'थि सफैबाय थाबाय, दा बिसायख'थियाव नोंथांमोननि रुला माबायदि जागोन? जों सानदों बिसायख'थियाव जोंहा जाहा जिथु आइडिअल'जि, मोनबा आइडिअल'जियाव जोङो बे राजनितिका जोंनि खामानि नङा, नाथाय मोनसे मोजां थासारि लाबोनो थाखाय गुड गभार्नेन्स जोंनो नांगोन। बेनिखायनो जोङो बबे जोंनि थाखाय मोजां, जाय केन्डिडेटआ जोंनि थाखाय खामानि मावगोन, बे केन्डिडेटखौ जोङो बे पेनेल बडि, पार्टिफोरा पेनेल बडि दानायनि उनाव जों बिथांमोनखौ इन्डिभिजुवेल हिसाबै लोगो हमगोन आरो जुदि बिथांमोना जोंखौ इन्सुरेन्स होयोब्ला जोंनि गासै साथ्राब दिमानखौ मावफुंगोन होननानै पार्टि वाइसआव नङाब्लाबो केन्डिडेट वाइसआव जों बिथांमोनखौ देरहानायनि थाखाय बेब'स्थाखौ खालामनानै होगोन।